खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। गहपुर हालामनि निगम गयबारिनि दयान बसुमतारीनि फिसाजो रश्मि बसुमतारीया नेशनेल काराटे चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हादों। महाराष्ट्रआव खुंफुंजानाय बे काराटे चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे बर' हारियावनो गोग्गानाय लाबोनो हादों रश्मि बसुमतारीया। नैथि खौराङाव दङ टंला हालामनि टंला फुब नलबारि गामिनि थागिबि मेथाइ खनगिरि समाज सिबियारि खौला दैमारिनो खुगा मेथाइ खनगिरि महरै बिटिसि सरकारनिफ्राय बड'लेण्ड महरगिरि बान्था गथायदों। थामथि खौराङाव दङ थांनाय 3 फेब्रुवारिनिफ्रायनो गोमानानै दं 17 बोसोर बैसोनि सानजना लाहारिया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालेकफुं दखरानि बेहेर गामिनि बिफा मनेस्वर लाहारि आरो बिमा बारबालि लाहारिनि फिसाजो सानजना लाहारिया थांनाय 3 फेब्रुवारि समबार बारायखालि फरायसालियाव सरस्वती फुजा होनो ओंखारलांनायनिफ्रायनो दिनैसिमबो न'आव गिदिंनानै फैफिनाखै। लोगोफोरा फोरमायनाय बादिब्ला सानजना लाहारिया बालेकफुंनिनो राजु नार्जारी मुंनि सेंग्राजों मोजां मोनलायोमोन होनना गावनि लोगोफोरा फोरमायदों। लोगोसे न'खरनि सुबुंफोरा सानजना लाहारिखौ राजु नार्जारी मुंनि सेंग्राजोंनो बहाबा खारखुमाना दं होनना सन्देह खालामदों। बेनिखायनो सानजना लाहारिखौ सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला 9864741498 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायहरदों न'खरनि सुबुंफोरा। ब्रैथि खौराङाव दङ बर' आइजो गोमानानै दङ। उदालगुरि जिल्लानि दैफां गामिनि थागिबि बिफा असिन दैमारि आरो बिमा मागोस्री दैमारिनि फिसाजो जुलि दैमारिया थांनाय 27 जानुवारिनिफ्रायनो गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि मासकुटि गामिनि बिफा नाग्रा दैमारि आरो बिमा गीता दैमारिनि फिसाज्ला देबजित दैमारिया जुलि दैमारिखौ लानानै खारदों। बेनिखायनो सोरबाफोर जुलि दैमारि आरो देबजित दैमारिखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 7089132053 आरो गुबुन मोनसेबाव 7086670857 मबाइल नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। बाथि खौराङाव दङ बिपिएफनि गागि दैदेनगिरि सापागुरि बियाबनि बारग' एमएलए हितेश बसुमतारीया बिपिएफ हान्जाखौ नागारबाय। द'थि खौराङाव दङ आसामनि स्पेसियेल टास्क फर्स एसटिएफआ क'क्राझाराव थांनाय मंगलबारनि फुङाव आनसारुल्लाह बांला टीम एबिटिनि गुबुन सासे मावथिखौ खादों, जायजों बे जाथायाव गासै हमजानायनि अनजिमाया सा 12 जाबाय। इन्टेलिजेन्ट इनपुटनि सायाव बिथा खालामनानै एसटिएफआ अपारेशन प्राङानि सिङाव क'क्राझार पुलिसनि हेफाजाबजों नासिम उद्दिन एसके मुंनि सासे सुबुंखौ हमदों, जाय उग्रबादि हाबाफोराव लोब्बा थानायनि सन्देह गोनां सासे गाहाय मावथिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ थांनाय 3 फेब्रुवारिनिफ्राय इन'भा नार्जारीया गोमानानै दं। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम बिजि कल'निनि थागिबि प्रबिन मोसाहारि आरो प्रतिभा मोसाहारिनि फिसाजो इन'भा नार्जारीया थांनाय 3 फेब्रुवारियाव सरस्वती फुजा होनो ओंखारलांनायनिफ्रायनो दासिमबो न'आव गिदिंनानै फैफिनाखै। इन'भा नार्जारीया ग्रीनलेन्ड पाब्लिक स्कुलाव 8 थाखोआव फरायगासिनो दङमोन। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय इन'भा नार्जारीखौ बहाबा नुसनबायदोंब्ला 7002751442 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। 8थि खौराङाव दङ हादर नाङैनो गासै गं 200 गोदानै बन्दे भारत ट्रेना जागायसिगोन। लकसभा जथुम्मायाव मिरुआ हादर नाङै रेल दावबायनायाव जांख्रिथाय लाबोनायनि थांखिजों 2.25 लाख कौटि रांनि मोनसे हाबाफारि महरै फैगौ 2 निफ्राय 3 बोसोराव गं 200 गोदान बन्दे भारत ट्रेन, 100 अमृत भारत ट्रेन, 50 नम भारत रिपिड रेल सिबिथाय आरो 17,500 सरासनस्रा एसि नङै कचफोरखौ जागायनाय जागोन होनना 1 फेब्रुवारियाव फोसावनाय जादोंमोन। 9थि खौराङाव दङ मसलपुराव इ-रिक्सा आरो आइस बक्स राननानै होदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुराव बिटिसि सरकारनि ना बिफान आरो जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय इ-रिक्साजों लोगोसे आइस बक्स राननानै होदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव गावनि न'खर आरो फालांगि खालामनानै जिउ खुंनो हानाय बादियै ना फिसिनाय बिफाननिफ्राय इ-रिक्सा आरो आइस बक्स राननानै होदों। बे हाबाफारिनि गेजेरजों सा 25 ना फाननानै जिउ खुंग्रा न'खरफोरनो इ-रिक्सा आरो आइस बक्सफोरखौ राननानै होनाय जायो। 10थि खौराङाव दङ क'क्राझाराव अल आसाम सान्थालि स्टुडेन्ट एस'सिएशन आसानि सोमावसारनाय हाबाफारि
ST गनायथि, हानि पाट्टा, खामानि मावनायनि मुजुरा बारायनांगौ बायदि गाहाय मोनबा दाबिफोरखौ लानानै मैया क'क्राझार जिल्ला कमिटि, धुबुरी जिल्ला कमिटि आरो चिरां जिल्ला कमिटि आसानि दैदेनगिरि आरो सान्थालि रायजो राजाफोरा क'क्राझार सहरनि महात्मा गान्धी गथ'सा पार्कआव 3 घन्टा खुद्रि सारनाय हाबाफारि लादों। खुद्रि सारनायनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन सोद्रोमाफोरनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। 11थि खौराङाव दङ गसाइगावनि जारागुरियाव हाबा जाखानाय बर' आइजो गोमानानै दङ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं जारागुरि गामिनि उकिल इसवारिनि फिसाज्ला आलमादाद इसवारिनि अनजालि बिसि रिना मोसाहारिनि 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोआ गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 31 जानुवारियाव गसाइगावआव गावनि बिब' लोमजानायखौ नायनो होननानै ओंखारलांनायनि उननिफ्रायनो गोमानानै दं। न'खरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला रिना मोसाहारिया गावनि फिसाजोखौ लानानै 31 जानुवारि शुक्रबार सानखालि ओंखारलांनायनि उनावनो दिनैसिम न'आव फैफिनाखै। बिहामजो आरो फिसौ गोमानायनि जाहोनाव हालाय हाफाय जानानै न'खरनि सुबुंफोरनाव सुलाद लाजोबनायनि उनावबो जेबो खौरां मोनैयाव सिमुलताबो पुलिस थानायाव गोमानायनि गांसे एजाहार गथायसेयावबो राहा गोथे जानानै खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनि हेफाजाब नागिरदों न'खरनि सोद्रोमाफोरा। बेनिखायनो सावगारियाव होनाय आइजोखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 6900944804 आरो गुबुन मोनसेबाव 9957186874 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय न'खरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। 12थि खौराङाव दङ बिपिएफ दोलोनि गिदिर खहा। बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा एबा आथिखालनि बिपिएफ दोलोनि लोगो आफादगिरि खाम्फा बरगयारिजों लोगोसे बिपिएफ दोलोनि मिरु थाखोनि माखासे बिबानगिरिफोरा सासेनि उनाव सासे बिबान नागारबाय थानाय समावनो बिपिएफ दोलोनि थाखाय दुखुनांथाव खौरां। 9 नं बनरगावनि बिटिसि बियाबनि बिपिएफनि बारग' मावफुं सोद्रोमा आथिखालाव बिजेपिनि एमसिएलए राजीव कुमार ब्रह्मजों 9 नं बनरगाव बियाबनि बिपिएफनि सा 33 गागि बिबानगिरि आरो मावथिफोरा मैया बिपिएफ दोलोखौ नागारनानै राजीव कुमार ब्रह्मजों बिजेपि दोलोआव हाबफैदों। 13थि खौराङाव दङ क'क्राझाराव जिल्ला थाखोनि खेल महारन 2.0 मैयानिफ्राय जागायजेनबाय। बिसिडिसि एबा गाव पन्सायत थाखो आरो बिधानसभा बियाब थाखोनि खेल महारन 2.0 नि बादायलायनाया जोबखांनायनि उनाव जिल्लानि सिङाव थानाय बियाबफोर फारियै गसाइगाव, दतमा, परबतजरा, बावखुंग्रि आरो क'क्राझार गासै मोनबा बियाबफोरनि गेजेराव जानाय जिल्ला थाखोनि खेल महारन 2.0 मैयानिफ्राय जागायजेनबाय। एथलेटिक्स, काबादि, भलिबल, फुटबल, चेस, साइक्लिं बायदि आयदाफोरनि सायाव 5 आरो 6 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुम KDSA नि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय जिल्ला थाखोनि खेल महारन 2.0 खौ बिटिसिनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्ता एम पार्टिन, क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मोसाहारि आरो गेलेमु बिफाननि गुबुन गुबुन बिबाननि मावख'गिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फोरोंगिरि फरायसाफोरा बाहागो लायो।